खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सनितपुर जिल्ला इउपिपिएल हान्जाया दिनै बुथ सन्मेलन हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लाया जेब्लानिफ्राय इउपिपिएल हान्जा दायो बै समनिफ्रायनो हान्जाखौ गोख्रों खालामनो खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो दिनैबो सनितपुर जिल्लानि एरालेलगा गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जिल्लानि गासै 14था बुथ कमिटिखौ लानानै सन्मेलन हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों खाम्फा बरगयारी, इउपिपिएल हान्जानि लाइमोन गांखंनि आफादगिरि समनाथ नार्जारी आरो हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय स्वर्गियारी लोगोसे मिरु आरो जिल्ला आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा। सनितपुर जिल्ला इउपिपिएल हिसाबै खोब गोदान गिबियाव दा बेनिखायनो आङो नैबे नोंथांमोनखौ आङो मिडिया पार्सनखौ गासैयाव बरना लाग्रोदों आरो दिनै जे एरालेलगा गामियाव मोनसे जारिमिनारि जे मोनसे हाबाफारि होननानै जोङो बुंनो हागोन। दिनै इउपिपिएलआ जोनोम जानायनि उनाव दिनै 1 दानसो जाबाय सनितपुर जिल्ला हिसाबै इउपिपिएल हिसाबै। दा बेवहाय जोङो बुथ कमिटिफोरखौ जोङो दाफुंनानै लाजोबनो हाबाय। दा बेवहाय जोङो गासैबो बुथ कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै गिबि खेब नैबे एरालेलगा गामियाव जों जिरायदों। दा देग्लाय सनितपुर जिल्लायाव गासै आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला हिसाबै 60टा गामि हाबदोंमोन। दा बेनिनो दिनै डिभाइडेड सनितपुर जिल्ला हिसाबै 18टा गामिया बिटिआरआव जिहेतु हाबदों। फैबाय थानाय जि सेप्तेम्बराव जानो गोनां बा आगष्टआव जि 5 उइकआव जि जानो गोनां 6 सिडुल जि इलेक्सन, दा बे इलेक्सनाव जिखिनि गामि हाबबाय जों सनितपुरनिफ्राय 18टा गामि, दा बिथाङा बै 18टा गामिनि जोंनि सुबुंफोरा जिहेतु भट होनो मोनगोन, दा बिथांमोनखौ लानानै जोङो बिथांमोनजों जोङो फैबाय थानाय समाव सोरनो जोङो भटखौ मानो होनांगौ आरो सोरनो मानो होनांगौ, दा गासै बाथ्राफोरखौ जों बेहाय सावरायदों। आरो जोंनि भट जि इउपिपिएल हान्जाया बुथ कमिटिफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव जोङो जे मावनो गोनां हाबाफारिफोर बेखौ लानानै बेवहाय खोब मोजां भाबैनो जोङो बेवहाय सावरायदों। जे नोंथांमोना नैबे सनितपुर जिल्ला इउपिपिएल हिसाबै नोंथांमोननि थासारिया मा अबस्थायाव दं दायो? दिनैथ' सनितपुर जिल्ला हिसाबै इउपिपिएल सनितपुर जिल्ला इउपिपिएल हिसाबै जोंनि थासारिया बिराद मोजां। खारन दिनै जोङो इउपिपिएल हिसाबै जों गोदानबाबो जोंनि जे एक्टिभिटिस बिराद मोजां जादों आरो रायजो राजाफ्रा बिराद अनसायदों। दा दिनै 100% रायजो राजा इउपिपिएल दङ होननानै जोङो सनितपुर जिल्ला इउपिपिएल जानानै बुंनो हायो।